आथिया बारु थाइबानि लारु जेब्लाबो इंलिश टकिंल' होबाय थासिगोन नामा नों हांग्रि मानि थाखाय एसेबां उतपात जादोंब्रा नोङो हो इंलिश सोलोंनाया उतपातसो जाबाय होमबा औहाय आंहा इंलिश सोलोंबाबो दाय जायो रोङाबाबो बुंजायो बेनि बुंनायखौ दा खोनासंथार बिहामजो गोसो होनानै हिन्दी इंलिश रोंजोबथार बिहामजो बेनि खोथाखौ दा खोनासंथार लैला जामाइला बिहामजोजों लोगो जालायथारदों माथोलै नोंलाय बिहामजोआ जुदि इंलिश गोरों जानानै माबा माबि दाय मावखुमाबालाय दाय मावखुमालाबायनांगौ जाखो गासिखौबो नों बायदि सानदों नामा फौसौलिया आंनि बिहामजोआ बिदि नङा मिथिबाय नोंनि आखलासो बोरैबा रोंथों रोङि मानसि सोलोंथों नोंहा बेवहाय जेबो नांजाथारनाङा बिहामजोखौ सापर्ट होलायथारदों उनाव इंलिश गोरों जानानै दुगि जाबासो मिथिगोन दा नोङो बांद्राय बुंनाङा नोङो गासैबो नों बायदि जाजोबा आंहा आंनि बिहामजोखौ मोजाङै मिथिथारो जेबो खोमा सुनाङा बेनि खोथाखौ बिहामजो गोसो होनानै लेखा सोलों नांगौबा आंबो लेखा रोङा बिहामजोआबो लेखा रोङा सानैबो रोङा जाबा जाया बेनिखायनो बिहामजो नों गोसो होनानै सोलोंथार नुबाय आं लेखा सोलोंनो नागिरनायखौनो मा होनो फंसे फंनै इंलिश रोंनायखौनो बा मेगन सासोदों बे फौसौलियानि खोथाखौ दा खोनासंथार नों बिहामजो नङाबा नोङो एसे रोंनांगौआबो थालांजोबगोनसो नुबाय मालाया बिहामजो बिखुनजो नायलायनो बायो बिस्रा माबा लोगो जालायना आंखौसो फौसौलिया जालायगासिनो ना आं मोजांखौसो बुंदोंब्रा आरो आं टिउसन मास्टारखौ इसेबो मोजां मोनाखै बास टिउसन मास्टारा मोजां नङा मा मोजां नङा बेलाय नोंबो होलोखो नङिनि जाजा खोन्था होबाय थानाङा खालि नङिनि अमा राजा बस जाबाय थायो नोङो दांदुला माबायदि अमा राजा बसआ नोंखौ थै होननानै बुंबाबो थैगोन नामा नोंलाय अमा राजा बसआ आंनि भगबान थै होननानै खोन्थाबा थैगोन बे अराव जिराय होननानै बुंबा अरावबो जिरायगोन आं नुबाय बेसेबां मोजां मोनो आंखौ नेवलाया मोजां मोननायनिबो मोनसे सिमा थायो मेगन खाना जालायनानै मोजां मोनबाय थागोन नामा बे नोंखौ नङिनि नोंनि बायदिसिना गाज्रि खामानिखौ दोनखुमा होगोन न'नि खोथाफोरखौ नोंनो खोन्थाहैगोन दुस्थ' होनलाय बेबो नेवलाया मानो बिदि बुंदोंब्रा बिजामादै जागोनखौलाय नेवलायासो जोंहानि बादुलि नाम्बार 2 दाउदैखौ हाबा खालामगोन बेखौनो बिदि बुङो नामाब्रा बेनिखायनो आंबो जेबो बुङाखै दाउदैनि थाखायनो नङाबा दांदुलालानो बिजामादै जागोनबाबो आंबो नायनो सुखुथाराहाय बेखौ मा गाज्रि जाखो नेवलाया लोदोल'सो उदैयाल'सो एसे गेदेर नेवला बायदि मानसि मोजां गैया मिथिबाय मानसियाल' एसे गोसोम दांदुलाला आरोना होमबाबो गोसोमनिबो साइज दंब्रा बियो दोन नोंसोर सानैया काप्लेटसो मिन्थिथारो आं नोंसोर सानैखौ सासेयाबा सासेखौ लाखुमालायबाय थागोन आरो बिहामजोनि टिउसन मास्टारखौ जेबो दा बुंखा आंहा बिहामजोआ इंलिश गोरों जानांगौ देलाय आफि इंलिशनि टकिं ना मा होनो मारिलाय मा होननांगौ आयै बे नोंनि हौवाखौनो इंलिशनि फंनैसो बुंलाय होमबालाय ओइ डियार हाजबेन्ड don't show your attitude so much otherwise I will kill you so much मा होननाय जाखो बेलाय I know you don't understand because you jealous my English you always jealous understand you understand my English but you don't want to understand my English because you are a very much jealous man yes you are a very jealous man because I know English very than you that's why you jealous मा होननाय जादों आफि बे जेलुसा जेलुस माने मेगन सानायखौ होनो जेलुस मेन माने मेगन सानाय मानसिखौ होनो आयै होमबा बिराद जेलुबाय थायो बियो दे होथार बिहामजो होथार बेबायदिनो बेखौ फेजेनथार इंलिश रायलायनो लाजि गैया गावल' रोंनांगौ आरो हिनजावा रोंनाङा गावनि बिहामजोखौल' एसेबां बाख्नायब्रा ओजारो आंहा बिहावजों बिखुनजोजों अनजाथारा आलाय हांग्रि बरफनि बिबारासो मालाय बिखुनजोजों अनजायो आंहा बिखुनजोजों माथो सैयासो खालामजायो नोंहाबा मा एग्रांबायना लाहैयो मा एग्रांलाबायनांगौ जाखो आंलाय बिखुनजोखौलाय एसे सन्थलाखौ अनो आंखौ अना नङाबा बिदिनो नोंखौ रावबो अनानो जाबाय थायो आं अनो बस आं अनो नोंहालाय आरो बुंनोनो नांला दियाराय बिखुनजो आं नोंनि बिजामादै जानो गोनां बेनिखायनो एसे सनमान होबा मोजां जागोन औब्रा एसे सनमान होना बेखौ फाल्टु खालामबाय थायो नोंसोरलाय नेवलाया बेसेबां मोजां मानसि नेवला बायदि मानसिखौ नोंसोर बिदि बुंनाङाब्रा आरो दा हाबानि सिजन ना थाबैनो बिसोर सानैखौ हाबा होनोसै नंदों आं मा होनदों आंखौ हाबा होनो नेवलानो दाबायदि आं थैनानै थांगोन होनबाबो आं नेवलाजों हाबा जाया नोंलाय सानफ्रामबो थैबायानो थायो अखाफोर जोब्रा नोङो 15 दिन थैलाय 15 दिन उजिलाय अखाफोरनि माबा खम नामा नों बस नोंसोर नोम्फानि बस होननानै बुं आरो आं नोंजों हाबा जाया मिथिबाय आं नेवला नोंखौ आं बेसेबां मोजाङै बुंबाय थायो आं नोंखौ गोसो थोआ मोजां मोना होननानै नों मानो बिदि बुंबाय थायो आं अमा बसनि खोथा दानगारनो हाया बेनिखायनो नोंखौ आं हाबा खालामगोन आं हाबा जाया माथो देनां जायोबा दिनैनो आं हेन्डसाम हौवा नायनानै हाबा जागोन थेवबो नों बायदिजों हाबा जाया बहा थांनो नागिरदोंलाय नागिरहैनोलै बस बहाबा थांलायगोन बियो थां बेफोरनो खामानिया नोंना अके बस आरो आं जेबो बुंबाय थाला टिउसन मास्टारा बन्द खालाम नांगौबा आं गोदान हिनजाव लानानै फैगोन
बे टिउसन हिनजाव मास्टारखौ गोसोथोनो दरखार गैया हाफि दरखार गैया बे हौवा मास्टारजोंनो फोरोंजा नोङो बा दे बिहामजो सोरजोंबा खारबा आंनि हले दाय गैया जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाया नोंनो दा नोंनि आखल गाज्रिबानो बिहामजोनि आखलाबो गाज्रि जागोन नामा बेबो नंगौ अब्लाबो होननाय मोनसे खोथा थायो दोन नोंनि अब्लाबोआ आच्छा बारु थाइबानि लारु माथो बुंनो हाबावनोबा नोंसोरखौलाय उन्दुहैनोसै आं बहा थांनो नागिरदोंलै बे हरावलाय आंनि गोसो आं थैनोबो हागौ होमबाबो आं नोंजों जुलि जाया देलाय दे आंजों जुलि जायाबालाय माथो खालामबावनो नोंलाय सोरजों जुलि जागोन जायखौ आं गोसो थोयो बेजोंनो जुलि जागोन आं दे आंबो नायथारगोन नों सोरजों जुलि जागोन सिरियासथार नामाब्रा मानसियालाय दावदाय हाफां खुगा जिब्लां नोंथ' मालायनि मिथिं गाना बुरायसिगोनहाय जेब्ला बुरायगोन नारजि बुदाङाथ' सोरबा सिख्लाखौसो गोसो थोगोनहाय जेब्ला नारजि बुदाङा सोरबा सिख्लाखौ मेजेरगोन होनबा नों मा खालामगोनहाय हाफां खुगा जिब्लां बेखौ आंसो मिथिसिगौ आरो आयो बाला आं बायदि देगाजों गेव सुनानै जेराव थाहैगोन नामा बाल नोंबो आं बुंखाबायानो दा नारजि बुदांखौ सोरबा हिनजावजोंल' नुथों ओइदिनखालि हय नारजि बुदां थागोन हय आं थागोन नोंथ' आंखौ नारजि बुदांजों खुदुमदों साननाया माहाय रायखांलायबाय नामा नोंबो आंखौ नारजि बुदांजों सन्देह खालामबाय थायोना अबेसे आं नारजि बुदांखौ गोदो सिख्ला समाव फसायखायोमोन आरो नाथाय नारजि बुदाङा गोदोबो आंखौ नायफिनासै दाबो नायफिनखाया बाला मोजांथारहाय नारजि बुदाङा नोंखौल' गोसो थोयो नोंसो बिराद मोजां मिथिथारो नामा नारजि बुदांनि सोमोन्दै आयो बाला मिथिगौथ' आरो नारजि बुदांखौ नायबानो मिथिखायोबाल बेसेबां मोजां मानसि नारजि बुदाङा होननानै दाबायदियाव नारजि बुदां आंनि हौवा जानायमोनब्ला सामफ्रामबो भगबान बायदि खुलुमोन आं बाला बांद्राय बुंनाङा दे सिरि सिरि खोनासंदों होननानै जानला माला राव दा बाहायलाबायथार नोङो आरो मालायनि न'आवसो दं जों मिथिबाय बेनिखायनो बांद्राय जेबो बुंनांला नों मालायनि न'आव थाखो मा जाखो रायलायदोंसो बाल जोंलाय आरो नों आंखौल' खेव बुंनानैलाय मा जानो नोंना खुगायानो बोरैबाथार बेनिखायनो नोंजों नांनोबो बायो आरो मा निउसाव होगासिनो दङ नों क्लिअपेट्राखौ मा गोसोम फैसा दोनखुमादों मादों होननानै इस बियानिफ्राय खिथुआव बारनांसिगोन खोमा बाला हावगालिखौ नोङो एन्टनियनो हरोबा हावगालिया हले मोजाङै रायजो मोनजानाय नङाहाय नों मा मिथिगौ एन्टनियनि सोमोन्दै क्लिअपेट्रा नखरनि सोमोन्दै मिथिया जाबाय आंनि बिनानावानो थफ्लामनो हाबा जानाया बे थफिरामालाय बिमा बिफाजों जुदासो जाखानाय बेलाय मा मिथिगौसै अबे थफ्लामा एसे बेलेग बेहा गावनि दुनियावनो बेस्थ ओमफ्राय नों बेसेबां मोजां मिथियो क्लिअपेट्रानि सोमोन्दै माबायदि बे क्लिअपेट्राया दुनियानि घमण्डि बालबुरा फैसा गोनांखायनो आरो नों सन्थलाजों रायलायहैनो ने मा जाखो र' मोनायावलाय माथो रायलायहैबावनांगौ जाखो बिसानोबो दा साहा लोंनानै थांनानै एसे मोनायाव हाबैनि र' दिनै हर जाखाबाय गाबोनफोरनो रायलायनोसै दां अके दा आं नोंनो खोन्थाखायोहाय क्लिअपेट्रानि फिसालाया जोंलारिखौसो गोसो थोयो बेबो मोथे जोंलारिखौ सोरबा गुन्दाया बुथारनो नागिरनायाव एन्टनियआ बासायनायाव आथिङानो लेंग्रा जालायलायनाया नोंहा बेफोरखौ जेबो थालानो गैया गुर हं हं हाफां खुगा जिब्लां खालि टेव मालायखौ रायनो गोरों जेबो रोङाथ' नोङो जेरावबो उदाया नों हाफां आं खोन्थायामोनबा जेबोखौनो मिथिनाय नङा मोनथियाखैमोनथ' आरो एन्टनिया जे जोंलारिखौ गोसो थोयो बे खोथाखौ एसेबो मिथिथारामोन आं बेनिखायनो दाउसो देलायनायाव सोंखुमानांगौ दाउसो देलाय गासिबो मिथिगौ बालनि जाबाय गासिबो मिथिजोबो नोङो आरो र' रायलायहैनांगौ क्लिअपेट्राजों थांनो नामा आंजों बे क्लिअपेट्राखौ सान्स मोनबानो ना बेनि आखाइनि आफाखंनि माबाया खोमोना बुखुनानै होखागौमोन आं बाला बियो आंनि फिसाजोखौ बुहोनायनि दायखौ आं गायाथ' आयौ गथ' फिसाखौ सेन्देल बुहोलायनाय र' बिनि सिगां सन्थलामोनजों रायलायनांगोन बिनि उनावहाय क्लिअपेट्राजों रायलायहैगोन माब्रै बेफोरबायदि जानाय आंनाथ' बिखुनजोआथ' सोंबानो दायसो नांगोन बेनिखायनो क्लिअपेट्रानाव सोंहैगोन आं नै नोङो मालाबा बिखुनजोनि थाखायनो फिसाजोफोरा खैफोदाव गोलैगोन होनबाबो बिखुनजो होनबाय थागोन गासैबो समावनो बिखुनजोआ मोजां जाजोबो बे नङाबा मिथिखायो दे आं बेफोरखौ होमबाबो क्लिअपेट्राजों रायलायगोन आङो थांफानोबा आंजों होनबायानो दा आथिं थोंसेजों मोसा लोगो हमहैगोन आं बे बैथालि बाजारि क्लिअपेट्राखौ हे खुगाया नोंना गुसु जाथारबायहाय फैदो न' सिङाव ओंखाम खुरबाय आङो आयो मालायनि ओंखाम मोनजासिगोनहाय दिनै फै दावसि देलाय हाफां लाइ मैद्रु रुनायजोंनो जालांफै जायो दे लाइ मैद्रुबाबो आं हले अमा उरनाय बायदि जाखागोन बाल्ला फै अमा उरनाय बायदि जायो ना दाउ उरनाय बायदि जायो फै अके
राजा फिसा जों गोरिब गुन्द्रानाव हर थाबाबो उसुबिदासो मोनगोनदां जेबो नङा दिनै आङो 20 घन्टानि थाखाय जायफ्राजों थाफागोन दा थाबनो उन्दुखायाबा दा जौ फाग्लाया फैनानै दावराव दावसि खालामफैगोन बेनि थाखायनो सोरां बारा ओंखाम जानानै उन्दुनानै थाग्रोथारनांगौ नङाबा धुम दाखा खालामफैथारो सानफ्रामबो जौ लोंनानै दावराव खालामो नामा ब्रा औ मंगलबार हाथाय बुधबार हाथाय देवबार हाथाय दावराव जाखायो बे समाव लोंनानै फैखायो बेलेग दिनावबो दावराव दावसि खालामो आरो बाजारखालि बांद्राय बुलाय सुलाय खालामफैयो नै जायफ्रा मोना फरायनोनो मोना मोजाङैनो उन्दुनो मोना एसे दावराव खालामो ना औ दावराव खालामोथ' आरो फै ओंखाम ओंख्रि खुरनानै जाहोनोसै आं नोंसोरनो नङाबा दा सानसे मथ' ओंखामखौबो मोनजानाय नङा आच्छा दे माथो खालामनो मावराजा जोंना बिफायानो जौ फाग्लाथारलाय जोंहानि आबै आबौमोनाबो जौ लोङोलै नोंसोरना बेलेगब्रा जोंना बेलेग दिनै नुगोन आबाया दिनै जौ लोंनानै फैखागोन ओइ बिमा बिमा आया ओंखाम खुरगासिनो ओंखाम मानि ओंखाम मावा दाङा खालि ओंखाम मावा दाङा जेब्लाबो ओंखाम लाबो आंनो ओंखामा थाब ओंखामखौ लाबोआबा बिगुर बेरलाबोनसो आफां लोगो फैदों लोगो सोर लोगो एमाव राजा अ एमाव राजा मोजां दिनै जोंहाना हर थागोन आफा हर थागोन था दा आंनो ओंखामा बोरो ओंखामा लाबो माबार आफा आं आइखौ बुंनि आयं ओंखाम खुरनो नागिरदों आयं बुरिया सोर नोंलाय आं एमाव राजा जायफ्रानि लोगो बबे गामिनि नोंलाय आं बै गामि खाथिनिनो आफा ओंखाम खुरबाय फैदो न' सिङाव आरो एमाव राजा नोंबो मानो थांनां लाबो बेवहायनो ओंखामखौ नङाबा दिनै बिगुर बेरलाबजोबगोन नोंसोर बिमा फिसा सानैबो रां होफैनि एमाव राजा फै न' सिङाव जेबो गैयाहाय फिसा ओंखाम गोजाल' जाथारबाय जादो दे बेखौनो जेबो नङालै ओंखामजों लोगोसे आलु झल दङना बेसे गोथाव मोदोमलायदों दुन्दिया होनायजों नोंसानि बायदिथ' जानाय नङालै एमाव राजा बेखौनो जासारदो दे हे जेबो नङा जायखिजाया उदै बुंबानो जाबायना ओरो आं ओंखाम बिनाया र' बिफा नोंनोबो खुरखाबाय आं जिरायदो आरो आं नोंनो बायहेरायावसो लांनो नागिरखादों बिफा अर सायथावथाव जा होननानै आं सैमा नामा आं अमा नामा आंखौ बेफोरबायदि बाहायनो नोंखौ नांगौ नोंनो थाबैनो आंनो ओंखाम लाबोआबा बेदर संनानै लाबोआबा नोंखौ दिनै आं दोखो मानजिगोन आला आदैलाय माइसो रागा खरालाय बेथ' जेबोआनो नंबावालै मालाबा हरसे बुयो आइखौ था मानो बिदिब्रा दे फिसाफोर बेफोरखौलाय माथो होनबावनो जादो दे एमाव राजा नों गाज्रि मोननांलालै मानो गाज्रि मोननांगौ जाखो मोना दे थाब जानानै उन्दुनोसै आच्छा बारु थाबानि लारु लोगोफोर जौ फेनायनि न'आव बेसेबां दुखु खस्थ' जायो फाग्ला फाग्लिनि फिसाफोरासो दुखुखौ बुजिसिगोन नङा होमबा ओरैनो सा साज्रां जुमाय लोंग्रानि फिसाफोरा बहा बुजिनो जौ फाग्लाबाबा आंनि सनाखासो जायो नङा जौ फाग्लाद्रायफोरा बिराद असान्ति खालामो बेखायनो नोंथांमोनाबो जौ लोङोबाबो बांद्राय असान्ति खालामनाङा बेनोसै आंनि मेसेजआ लोगोसे दिनैनि भिडिअ गुसुं जानायनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय दा साननैसो भिडिअ गुसुं जागोन थेवबो 5 मिनिट 10 मिनिटबाबो लाबोबाय थागोन आरो नोंथांमोननि फेभरेट ट्रायंगल एन्टनिअ बानलु बेदां आरो जोंलारिया गाबोन एपिसोडआव नुजागोन अके बाय बाय